मुख्लं जालांबाय बिथांमोननि थैजोंनो बिथांमोना बुंदोंमोन बिएसि बिटिसि आरो बिटिआर गोरोबथा जालांबाय नाथाय बिथांमोननि मुख्लंनि जिउमाखौ जोङो जेब्लायबो मान होनांगोन होनना बाथ्राखौ बुङो नाथाय दिनैसिमबो जायफोरा बर' हारिनि थाखाय मुख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमाखौ दासिमबो मान होनायखौ जों नुनो मोनाखै जोंनि सोलिबाय थानाय दा मन्त्रि इउजि ब्रह्मआ गांफा सार्टिफिकेट होदोंमोन नाथाय बे सार्टिफिकेटनि मुल्यआ दिनैसिमबो जों बे सार्टिफिकेटखौ मुल्य होनाय जों नुनो मोनाखै दिनै बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि जों मुख्लं नखरारि आफाद हिसाबै दिनै प्रेस मिट लानायनि थांखियानो जाबाय जाय समाव बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जायफोरा बर' आन्दलननि थाखाय जिउ बावलांदोंमोन बै बिथांमोननि थाखाय जोंनो फोसावखानाय जाय गभर्नमेन्टआनो फैया मानो बिथांमोना बै मुख्लं नखरफोरनो